बैसोखौ बोथोरखौ हालो दैलो बारलांहो महरा मुस्रिया जोंनालाय बिदिनोसै दै जुलि लानो सानदोंब्ला नों आंखौ लानो आंखौ नों गावनि साननानै बैसोखौ बोथोरखौ हालो दैलो बारलांहो जिंगा दासि सना नोंखौ जुलि लागोन देग्लाय बोसोरा जिंगा दासि सना नोंखौ जुलि लागोन देग्लाय बैसागा बैसोखौ बोथोरखौ हालो दैलो बारलांहो Ana diki voy a pillar lo que le quise. Gana hasil apa? Budaya apa jadi itu? जिंगा दासि सना महर मुस्रिजों रायजो जाया जिंगा दासि सना गोसो थोबाय जेब्ला नोंखौ लाथागोन Pul kalian dengan nak? Aku mau tahu nak ya? Dengan apa? Aman tahu sih nana sih. Isi. Oh itu mana? Terus kamu lagi. बैसोखौ बोथोरखौ हालो दैलो Ini dah siap dah. Itu astaga mana Hai jasi. Dah kerja siap dah ya kalau